खेराइ जोंनि बर' हारिनि खेराइ मोसानाय दौदिनि मोसानाय लोगोसे ख्रिस्टिबो दङ बेलासिनि समाव ख्रिस्टिबो मोसागोन बोसोर मथा मथि जोंहा 52 बोसोर जाबाय ना 52 बोसोर जाबाय एबारनि जों बे जोङो बुंनो थाङोबाथ' जोंना गामि मोनथाम दङ एबा जोंथ' गासै बर'फोरनिफ्रायनो गासैनिफ्रायबो हेफाजाब लानानै जों मावो जोंनि बर' एरियायाव जिमान जोंनि चन्दनपुर एबा बरपेटा रड एरियायाव जिमान बर'फोर दं कलभाङा दङ ओरैहाय जोङो ओजों साइडनिफ्रायबो हेफाजाब लायो बा डिमापुर बा अनसायपुरि बा एखै जोंहा चन्दनपुर आइथाबारि गामि बा अमा बाजार जों गासैबो ज' जानानै बे धोरोमखौ बा बे फुजाखौ जोङो खालामबोबाय थायो आरो एबारबो खालामो फुंनिफ्राय जोङो गिबियावनो बाथौ हेबनाय बा बाथौ माबानाय बेखौ खालामबाय दङ दा हेबखांनायनि उनाव जोङो जा जोंहा मानिनांगौ दङ दाउ होनाय बा बहाबा बोलि होनाय बहाबा जोङो फिथाइ सामथाइ होनानै गसाइखौ सिबिनाय एबा आगोलनि गोथैसोफोरखौबोथ' जों बावबोयोना बिनि बावनाय दङ दा जाथ'वाखैनो जों बानायगासिनो दङ हेबगासिनो दङ दसेनि उनाव रेडि जागोन बे फोरबोआ जोंनि हारिनि मोजांनि थाखाय जोंनि गथ' गथायनि इयुननि मोजांनि थाखाय जों बे धोरोमखौ सिबिबाय दङ आरो इयुनावबो जों सिबिलांबाय थागोन जेब्लायलागै जोंनि जिउ थागोन अब्लायलागै जोङो जोंनि बर' धोरोमखौ जों गारनो हाया खावलायो जेनेबा जोंनि एरियाजों लोगोसे जोंनि हादोराव बुहुमाव जाहाथे सुख सान्ति जायो बिनि आसा लानानै जों आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबगोन बा जोङो बेखौ आखा खालामनानै जों दिनै आफा बोराइ बाथौनि खाथियाव बा आफानि सेराव जों फैदो दिनैहाय सोरबाफोर आलासि महरै बाहागो लाफैगोन नामा आलासि महरै बेबायदि गुबै जोंहा गैया खिन्थु गैयाबाबो जोङो रोजाबगिरि हिसाबै जेरै खाम्बा बयारिखौ माने बुंदों बरायनाय जादों बिथाङा फैगोन बेलासि समाव बिथाङा देंखो रोजाबगिरि ख्रिस्टि मोसानाय जागोन बेनि उनाव जोंनि देवदिनि जों गोदोनिफ्रायनो 52 बोसोर जालांबाय जों सिबिबायानो दं बेखौ सिबिनानै जों बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय आरो गथ' गथाय गेदेर गोलाव खालामनो हादों ओमफ्राय जों बाबुपारा चन्दनपुर खलाभाङानि ज' लोगो नांनानै बे बाथौ गुदियाव आर'ज गाबो गथ' गथाय मोजां जाथों मा जायगा इयो आथियाबारि गाव बाबुपारा होनो बे गामिखौ अमा बाजार बोसोरफ्रामबो खुंबाय थायो जों जोंनि रायजोआ मोजाङै थाथों थांनानै थाथों बर' बाथौआ गोजौआव उथिनानै थाथों होननानै जों बर' बाथौखौ फुजिबाय थायो बिदिनो जों बर'खौ जौगाहोनो थाखाय धोरोमखौ लाखिनो थाखाय खुंबाय थायो जोङो बेनोसै आरो